खुलुमबाय आं एमबि मैखोम बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय रायजो नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय बे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद बर' समाज गौथुम आरो गोबां बेसरकारि फरायसालिफोरनि बर' आरो गुबुन हारिनि फोरोंगिरिफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारिखौ मिरु एबसुनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला एबसु, चिरां जिल्ला एबसु, बिश्वनाथ जिल्ला एबसु, तामुलपुर जिल्ला एबसु, अदालगुरि जिल्ला एबसु, धेमाजि जिल्ला एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला एबसुफोराबो बे हाबाफारिखौ बानजायदों। बर' बिजोंनि सोलोंथाइनि मोनथायखौ लानानै मिरु एबसुनि दैदेननायाव गासै जिल्लायावनो खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। एबसुआ गोख्रों रावजों बुंदों, गुदि मोनथाय सोलोंथाइनि मोनथायखौ जों लुबैयो। बर' बिजोंनि जेंनाफोरनि थाखाय हायुङारि सोलोंथाइ बिखान्थि NEP 2020 नि राहाखौ एबसुआ हास्थायो। बर' बिजोंनि सोलोंथाइनि माखासे सुस्रांजायै जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय दाबि दैखांनानै 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों एबसुआ। गासै मोन 6 गाहाय दाबिफोरखौ लानानै एबसुआ रायजो सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। बेफोर दाबिफोरा जादों: 1 नं दाबियाव दङ आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर'खौ मोनसे आयदा महरै सोफादेरनाय। 2 नं दाबियाव दङ मिरु फोरोंगिरि रोंगौथि आनजादाव एबा CTET बर'खौ लेंगुवेज 1 महरै सोफादेरनाय। 3 नं दाबियाव दङ बर' बिजोंनि गं 35 गोदान मडेल गोजौ फरायसालि गायसननाय। 4 नं दाबियाव दङ गं 101 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालि थाखोआव जौगाहोनायजों लोगोसे बेफोर जौगाहोजानाय फरायसालिफोरनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ थिसननाय। 5 नं दाबियाव दङ बिटिआर गोरोबथानि दफा 6.3 खौ मावफुंनानै सरकारि नङै भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि खालामनाय। 6 नं दाबियाव दङ बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिफोर आरो फोरोंगिरि थिसननो थालांनाय फोरोंगिरिनि मासिफोरखौ थाबैनो सुफुंनाय। लोगोसेनो बायदि बायदि मावफुंजायै खामानिफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबिफोरखौ लानानै एबसुआ सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों आरो बे दाबिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ गावबा गाव जिल्ला बेंगिरिनो मेम'रेन्डाम गथायदों। जाबायना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि बानजायनायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों। बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों। जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिडिएन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों। दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टु एडुकेशन 2009 NEP राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों। मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों। किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन दाबिफोर दंमोन बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिसियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों। हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनाय जाबाय। दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय। 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा CTETआ खेबनै जायो बोसोराव। बे CTETनिफ्राय जोङो टिचार मोननो हायो। लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै। धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय, बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै। आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन? टिचारा रिटायार जागोन, स्कुलाव टिचार गैया जागोन, स्कुला थैगोन, स्टुडेन्ट गैया जागोन। बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु। दा बेखायनो CTETआव लेंगुवेज 1 सोनांगौ। हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव। बेयाव पस्ट ग्रेजुएसन गैया, टिचार गैया। गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों। सरकारा खालामगोन होनना बुंबाय, खालामा। पस्ट ग्रेजुएसनबो गैया। 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय, प्रतिश्रुति होबाय, बेखौ गायसनाखै।
सिंगल टीचार जिर' टीचार स्कुलाव टीचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा बिटिसिखौ बुङो नोंसोर टीचार एपइन्टमेन्ट मानो होआखै बिटिसिआ आसाम सरकारनो एसअएआव एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनान्स डिपार्टमेन्टआ एसआइउ हरा टीचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार एसआइउ एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों इजिएस सेन्टाराव 72 नाम्बार इजिएस सेन्टाराव कुनु टीचारानो गैया पोस्ट क्रिएशन गैया व्हारेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय एससिआरटिआव लेक्चारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बिबि इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इस्यु बे इस्युनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इस्यु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इस्युआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों कन्टिनिउ खालामगोन गोजोन्थों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 घन्टाया जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों मानोना जोंनि गुबै बे धरनानि थांखिया जाबाय जे आसामाव बर' रावनि जि मोनसे सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोंनि मान मर्यादाखौ लानानै जोंहा बेवहाय माखासे आद्रा खामानि दाबि दङ जाफुङै दाबि दङ आरो लोगोसे बर' बिजोंनि जे माखासे जेंनाफोर दं बेखौ लानानै जों बाहाय ज' जादों आरो भेन्सार स्कुला गासिबो माखासे बिटिआरनि मिडियामखौ लानानै जोङो दिनै बेवहाय बे दाबिफोरखौ लाखिदों गासै 25सो जोंनाव बेवहाय दाबिखौ जोङो 25टा दाबिखौ जोङो जोंनि मेम'रेन्डामाव दैखांदों दा बुंनो थाङोब्ला दिनैनि समाव जों बयबो इन्डियानो मिथियो जे बर' रावा भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय मोनसे राव आरो बिदिनो जों साहित्य एकाडेमि बान्था मोनो गुबुन मर्यादाखौ जों मोनो दिनै नाथाय आसामाव माखासे आनजाद जेरै हाइकर्टजों बानजायजानाय आसाम जुडिशियेल सार्भिसाव मोनसे पेपार दङ ग्रेड 3नि मेन्स एग्जामावहाय पेपार 5आव बर' रावा बावहाय गैया थ' लेंगुवेज पेपार अप्शन गैयिनि थाखाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि ल' ग्रेजुवेट्सफ्रा बावहाय जुडिशियेल सार्भिसेसआव साख्रि मोननो हाया दा बे मोनसे जोंनि अजद आरो बेजों लोगोसे जोंनि जे टेटआव गोबां एलिजिबल केन्डिडेट्सफ्रा फोरोंगिरि जानो थाखाय आनजाद होयो बावहाय बर' लेंगुवेज अप्शना जोंना गैयिनि थाखाय बर' बिजोङाव सोलोंथाइयाव फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय बेनि थाखाय बिथांमोना बे आनजादावहाय लेंगुवेज अप्शनावहाय बिथांमोना होनो हाया दा बिनिखायनो दिनै जोंनि आरो आसामाव बर' रावनि सोमोन्दैहाय दिनै जोंनाव NCERTआव बावहाय सासे लेक्चारार थानांगौमोन बेबो गैया आरो बेजों लोगोसे जोंनि आसामा दा स्कुल एजुकेशन बोर्ड जाबाय आरो बेवहाय एकाडेमिक अफिसार थानांगौ बेबो जोंनिया जाफुङाखै आरो बिब्दिनो दिनैहाय टेक्स्ट बुक पाब्लिकेशन बोर्डआवबो एकाडेमिक अफिसार बाहाय थानांगौ बेबो गैया दा दिनैनि दिनाव बर' रावा जिबादि मोनसे मर्यादायाव जोङो आसामाव
गनायथि मोननांगौनि खेथ्रआव दिनै जों बेफोरखौ लानानै बेबादि जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो दिनै बेखायनो बे दाबिखौ लानानै फैनो बाध्य जादों। आरो गुबुन माखासे बिजोंनि खोथा लायोबा जोङो बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय जिहेतु जेराव हाइ स्कुल गैया बेवहाय बिथांमोना सावरायनाय समाव बाथ्रा होदोंमोन, खोथा होदोंमोन जे गोदान हाइ स्कुल थिसननायनि मोनसे फारिलाइजोंबो 35 जायगाखौ थिनानै 35 ओनसोलाव 35टा गोदान हाइ स्कुल बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननो जों दाबि दैखांदोंमोन। बेबो दिनैसिमबो जायासै। आरो 101 जि हाइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि खालामनायनि खेथ्रआवबो बावहाय लोगोसेयैहाय बर' जिहेतु मिडियामा बिजोङा हायार सेकेन्डारि आपग्रेड जाबाय, बिनि पस्ट क्रिएशननि गोनांथि दङ। दा बे खामानियाबो दिनैसिमबो दाबो जायाखै। आरो बेखायनो दिनै जोङो बेवहाय बे पस्ट क्रिएशना हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै हाइ स्कुल आरो एमइ स्कुल एलपि स्कुलावबो गोनांथि दङ, प्रभिन्सियेलाइज जाखानायावबो। आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्टआव प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारनि जे गोनांथि दंबावो बेखौबो जों बेयाव दाबि लाखिदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया उदालगुरि केम्पास जानो गोनां, बेखौ थाबैनो जाहाथे फैबाय थानाय समाव फैबाय थानाय सेसननिफ्राय बियो जागायनांगौ, बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों। आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोबां डिपार्टमेन्ट गोदान नांगौ, बावहाय टिचिं आरो नन टिचिंनि बावहाय पस्ट सेंसन गोबां दंबावो जानांगौनि थाखाय। दा दिनै बर' मिडियाम बा बर' डिपार्टमेन्टजों सोमोन्दो थानाय जिखिनि कलेजफ्राव जेंना दङ, प्रभिन्सियेलाइज कलेजफ्रावबो एडिसनेल पस्ट नांगौ। आरो बेबायदिनो मडेल कलेज गोदान गायसनबाय आसामाव, नाथाय बेवहाय बर' डिपार्टमेन्ट गैया। बालिपारायाव, बाक्सायाव आरो दुधनैयाव थानाय जेराव जोंनि बर'फ्रा फरायनो हायो बेवहाय जोंनि बर' डिपार्टमेन्ट गायसननांगौ। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव दिनै आसाम नाङैनो बयबो मिथियो जे बड'लेण्ड गोरोबथा 2020 जि जालांबाय बिटिआर एकर्ड, बिनि उनाव मोनसे क्लजजोंहाय बे एन्सार स्कुलनि जेंना फोजोबनायनि थाखाय राहा लानांगौनि निट बेसिसआव बे मोनसे प्रभिजनखौ 6.3 आव मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय गासै एलपिनिफ्राय पिजिटिम एन्सार स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि जे राहा बिथांमोना बेखौ दासिमबो लायाखै। आरो बिनि थाखायनो दिनै आसामाव बिटिआर सरकारनि दारै 10टा कलेज डिग्री कलेजखौ लाहोनायनि अनगायै नाथाय गुबुन डिग्री कलेज दंबावो, हायार सेकेन्डारि लेभेलाव, सिनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज लेभेलाव दंबावो। आरो बिदिनो हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल जोंहा गोबां दङ। दा दिनै बेबादि मोनसे पर्यायाव आसामाव निउ एजुकेशन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव जोंनि फरायसाफ्रा दासिमबो जुदि भेन्सार स्कुलाव थानानै आपार आइडि एनरलमेन्टआव जोङो माने बावहाय गनायजानाय जोङो दिनैहाय गोबां जायगायाव मोनाखै। आरो बिनि थाखायनो जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय दिनैहाय नासयजादों बा जों गोजानाव थानांदों। फारसेथिंजाय जोंनि बियो गुदि मोनथाय फान्डामेन्टेल राइट, जिहेतु बे संबिधानिक मोनसे जोंनि कनस्टिटिउसनाव फान्डामेन्टेल राइट बे आर्टिकेल 21A आव। दा दिनै जुदि जोंनियाव बिजाबजोंबो जोङो बावहाय दाबो नासयजायोबा, स्कुलफ्राबो जुदि फोरोंगिरिया सरकारिकरन जायाबा बा स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाबा, जोंनि बे गासै नासयजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फरायसाफोरनि जानानै आरो बर' बिजोंनि जे मानदान्दाखौ लानानै दिनै जों बेफोरबायदि मोनसे आन्दोलनाव फैनो गोनां जादों। आरो इजिएस फरायसालि जेराव एजुकेशन ग्यारेन्टि स्किम होननाय मोनसे प्रजेक्टजों आसामाव गोबां इजिएस स्कुल दङमोन, बर' मिडियामाबो बेबायदिनो बेवहायनो प्रभिन्सियेलाइज जाफाबाय। नाथाय बै इजिएस स्कुलफ्राव दिनै 2 खरि फोरोंगिरि होनायनि बाथ्रा दङमोन, पस्ट क्रिएशनानो बेयाव जायाखै। आरो बेखौ लानानै दिनै सनितपुर बिश्वनाथआव 70निबो बारा जोंनियाव बेबायदि फोरोंगिरिनि आंखाल दङ। दा बेखौ सुफुंनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय जिबायदि जोंहा दा बिटिआर ओनसोलखौ लानानै आरो आसामाव जोङो दाबि दैखांदोंमोन जे जोंनि बिटिआर हालामजों लोगोसे गोबां डिग्री कलेजफ्राव बर' डिपार्टमेन्ट जोंनाव गैया। आरो बेबादिनो बर' डिपार्टमेन्टआव नांदेरनाय फोरोंगिरि थिसननांगौ। आरो बेवहाय जोंनि गेजेरावहाय दिनै आसामाव मोनसे कलेज लेभेलनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआव सेन्ट्रेलाइज खालामनो थांगासिनो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआरआ सिक्सडुल काउन्सिल हिसाबै बेखौ बै रिक्रुटमेन्ट जि मोनसे कलेज टिचार रिक्रुटमेन्ट बर्ड दङ बिनिफ्राय आवथायाव दोननांगौ, बेयाव जोंखौ फोनांजाबनो नाङा। मानोना एजुकेशना बिटिआरआव ट्रान्सफार्ड साबजेक्ट आरो बेखौ सरकारखौनो खुंनो होनायनि थाखाय बे राहाखौ दोननांगौ। आरो बड'लेण्डआव बेबायदि लानानै जिहेतु जोंनाव साइन्स कलेजनि गोनांथि दङ, बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा मडेल साइन्स कलेज गायसननो थाखाय जों खावलायदोंमोन। बेजों लोगोसे जि जिल्लायाव ल' कलेज गैया बावहाय गोदानै ल' कलेज गायसननायनि थाखायबो जोङो दाबि दैखांदोंमोन। दिनैसिमबो बे जाफुङासै। आरो बेबायदिनो बिबि इन्जिनियारिं कलेजाव जोंहा गोदान डिपार्टमेन्ट नांदेरगौ। मानोना वर्ल्ड क्लास इन्जिनियारिं कलेज जानो थाखाय दिनै जोंना बिबि इन्जिनियारिं कलेजा बाय फेकाल्टिजों लोगोसे डिपार्टमेन्ट गोनांथि दङ। आरो बिनि थाखाय पिजि लेभेलावबो जोंहा दिनै बिएड कलेजा क'क्राझाराव सरकारि बिएड कलेज दङ, बावहाय एमएड इन्ट्रडाक्सन जाबाय, नाथाय बेखौ सरकारि खालामनाय जायाखै।
आरो बिनि थाखायनो जों आसाम सरकारखौ बेखौबो जाहाथे सरकारिकरन खालामफायो बिनि थाखाय जोङो नारसिनदों आरो दिनै गासै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे केम्पासनिफ्राय लानानै लोगोसे उदालगुरियाव बे थिसनजानायनिफ्राय लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबैनो गोदान डिपार्टमेन्टजों गोदान फेकाल्टि टिचिं नन टिचिं बावहाय दिनै सेंसन मोननांगौनि थाखाय आसाम सरकारा बेखौ जाहाथे होफुङो बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों आरो दिनैनि बड'लेण्ड सोलिनाय जि इडुकेसन डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव एजुकेशन डिपार्टमेन्टनिनो अफिसाव दिनै डाइरेक्टरेट अफिसाव जोंहा गोबां बाहाय भेकेन्ट पस्ट दङ बा पस्ट क्रिएट खालामनांगौ दङ बेखौ लानानै जोङो जाहाथे बिथांमोना गेबेङै खामानि मावनो हायो बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों आरो आसाम नाङैनो जोंना भेन्सार स्कुलफ्रा दिनै मिड डे मिल गोबां माने बावहाय गुबुन गुबुन बिजाबनि राइट्स बायदिसिना दिनै गुन उत्सबनिफ्राय बन्चित जागासिनो दङ मानोना बे जुदि जोंनि फरायसाफ्रा बेबादि बन्चित जायोबा बियो राइट टु एजुकेशननि भायलेसन सोलियो दा बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ दिनैनि मेमरेन्डामजों बा दिनैनि आर'जलाइजों जोङो बिथांमोनखौ गोसोखांहोनो नागिरदों जाहाथे जोंनि बे बर' रावनि मान सन्मान आरो मर्यादाया आसामाव माने गुबुन रावनि बादि समान समानै मान मोननांगौ आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि रोंगौथि थानाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि फोरोंगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जुडिशियेल सार्भिससिम बा गुबुन गुबुन सार्भिसाव जाहाथे जोङो बन्चित जाया आरो बिनिफ्राय बर' बिजोंनि जेसेबां फोरोंगिरिनि भेकेन्सि दङ बेखौ थिसननांगौ फरायसालिफ्राव भेकेन्सि दङ बेखौ थिसननांगौ आरो 6.3 क्लजखौ थाब इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै जों आसाम सरकारखौ बे मेमरेन्डामनि दारै जों रिमाइन्ड खालामगोन आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सावरायनो लिंबा सावरायगोन नाथाय समस्याया समाधान जायाब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि आन्दलन खालामनानै बा सोमावसारनानै जोंनि दाबिखौ जोङो जायागौ माने बेबादि खालामलांनायनिबो जोङो थियारि दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि गेजेरजों जों आसाम सरकारखौ फिन खेबसेबाव जाहाथे जोङो बिनि दाबिफोरखौ लाखिनानै बिथांमोना जोंनि बे दाबिफोरखौ जाहाथे सुफुंनानै होयो आरो बिनि थाखाय जोङो दिनै बे आन्दलनखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव लानाय जाबाय আজি আমি অসম জুৰি প্ৰত্যেক জিলাতে 3 ঘণ্টিয়া ডেমনষ্ট্ৰেশ্যনৰ কাৰ্যসূচী লৈছোঁ আমাৰ আজি মূল বিষয়টো হ'ল শিক্ষাৰ সম্পৰ্কে আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা যেহেতু দীৰ্ঘদিনীয়াৰ পৰা আমি আমাৰ বড়ো মাধ্যমৰ আৰু বিভিন্ন বড়ো ভাষা লৈ অসমত য'ত য'ত আমাৰ ইস্যু আছে ইয়াক লৈ আমি আজি মূল 25টা দাবী লৈ আজি আমি ইয়াত ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছোঁ ভাষা হিচাপে আজি আমি আপোনালোকেও জানে যে অসমত এছ'চিয়েট অফিচিয়েল লেংগুৱেজ হয় আৰু বড়ো লেংগুৱেজটো হ'ল নেশ্যনেলি ৰিকগনাইজ ভাষা আৰু আজি আসাম জুডিচিয়েল ছাৰ্ভিচ এক্সাম আৰু CTET এইবিলাকৰ যি পেপাৰ থাকে তাতে আমাৰ বড়ো লেংগুৱেজৰ অপশ্যন নাই আৰু বিভিন্ন আমাৰ আজি অসমত আসাম ছেকেণ্ডাৰী এডুকেশ্যন বৰ্ড হৈ গ'ল ইয়াৰো আমাৰ একাডেমিক অফিচাৰ নাই NCERTত আমাৰ লেকচাৰাৰ নাই আৰু তেনেকুৱা বিভিন্ন টেক্সটবুক পাব্লিকেশ্যনত আমাৰ তাতে বড়ো বিষয়া নাই বা পাব্লিকেশ্যন বৰ্ডত মানে কাম কৰা বিষয়া বড়ো এতিয়া দায়িত্বশীল নাই আৰু তেনেকুৱা বড়ো লেংগুৱেজক লৈ বিভিন্ন ঠাইত য'ত আমাৰ আজি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ ক্ষেত্ৰত বড়ো ভাষাৰ যে প্ৰধান গুৰুত্ব আজি এছ'চিয়েট অফিচিয়েল লেংগুৱেজ হিচাপে য'ত য'ত একাডেমিকেলি আমাৰ ফাংচনিঙত যাতে সহায় কৰিব লাগে সেইখিনি ব্যৱস্থাত আমি আজিও অসমত এইটো হোৱা নাই তো ইয়াৰ কাৰণে এইবিলাক দাবী আমি ৰাখিছোঁ আৰু মাধ্যমৰ সম্পৰ্কে আজি বড়ো মাধ্যমৰ আমাৰ যেহেতু বিভিন্ন যেহেতু বড়ো মাধ্যমৰ শিক্ষা LP স্কুলৰ পৰা PG লৈকে বড়ো ডিপাৰ্টমেণ্টলৈকে ইউনিভাৰ্চিটি লেভেললৈকে আমাৰ বিভিন্ন তাতে শিক্ষকৰ নাটনি আছে ভেকেণ্ট পোষ্ট আছে আৰু বিভিন্ন ছাবজেক্টৰ ওপৰত ছাবজেক্ট টিচাৰ আমাৰ নাই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী লেভেলত তো আজি NEPৰ মডেলত যেহেতু অসমতো হায়াৰ ছেকেণ্ডাৰী আপগ্ৰেডেশ্যন হ'ল তো তথাপিও আজিলৈকে অসমত পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন হোৱা নাই আৰু বিশেষভাৱে বড়ো মিডিয়াম যেহেতু নতুনকৈ আপগ্ৰেডেড হৈছে ইয়াৰ বিষয়ত যাতে নতুন পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি বড়ো মাধ্যমৰ বেকগ্ৰাউণ্ডত থকা বড়ো তাত পোষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰ নিযুক্তি দিব লাগে তো এইবিলাক আজিলৈকে হোৱা নাই আৰু আজি আপোনালোকেও জানে সকলোৱে জানে অসম জুৰি যে বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ পাছত আমি সকলোৱে আশাবাদী যে 6.3 ক্লজৰ দ্বাৰা যিমান ভেঞ্চাৰ স্কুলৰ সমস্যা আছে বিটিআৰ অঞ্চলত গোটেই মিডিয়ামৰ কথা আছে আৰু অসমৰ ক্ষেত্ৰত ৰেকৰ্ডত লিখা মতে আমাৰ বড়ো মাধ্যমৰ যিখিনি স্কুল আছে সেইবিলাক প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কথা আছে তো এইখিনি ডলমেনৰ পৰা আৰু বিভিন্ন যি ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকে আজি যেহেতু গুণ উৎসৱ চলি আছে তাত আমাৰ ভেঞ্চাৰ স্কুলত পঢ়ি থকা ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আমাৰ কোৱালিটি এছেছমেণ্টৰ পৰা গুণ উৎসৱৰ পৰা আমাৰ বঞ্চিত হৈ থাকে আৰু বিভিন্ন আমাৰ টেক্সটবুকৰ পৰা আৰু অংগনবাদী চেণ্টাৰলৈকে আমাৰ টিচিং লাৰ্ণিং মেটেৰিয়েল বড়ো মাধ্যমৰ তাত মানে পাবলৈ সক্ষম নহয় তো ইয়াৰ কাৰণে এইবিলাক ইছ্যুটো যদি আজিলৈকে অসমত এইবিলাক আমাৰ বড়ো মাধ্যমৰ আৰু বিভিন্ন মাধ্যমৰ ভেঞ্চাৰ স্কুলৰ যদি এটা সমস্যা থাকে তেতিয়াহ'লে
আমিও ক'বলৈ বাধ্য হ'ম যে আমাৰ ৰাইট টু এডুকেশ্যন ইয়াত ভায়োলেশ্যন হৈছে আৰু নতুন এডুকেশ্যন পলিচিৰ মতে ইয়াত বড়ো ভাষা আৰু বিভিন্ন ভেঞ্চাৰ স্কুলৰ মানে আজি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰি এই সমস্যা সমাধানৰ এটা সূত্ৰ কৰি ল'ব লাগে বুলি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই অসম চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ আৰু অতি সোনকালে যাতে আমাৰ গোটেই বড়ো মাধ্যমৰ আৰু গোটেই যি ভেঞ্চাৰ স্কুলৰ যি বিভিন্ন মিডিয়ামৰ আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত আছে অসমত বড়ো মাধ্যমৰ আছে এইবিলাক সমস্যা হ'ব লাগিব কিয়নো আজিলৈকে যেহেতু আমি জানো 75 ইয়াৰ্ছ অফ ইণ্ডিপেণ্ডেন্সৰ পাছতো আৰু আমাৰ সংবিধানক আৰ্টিকল 21ত ফাণ্ডামেণ্টেল ৰাইট হৈ গ'ল আৰু আমাৰ আৰ্টি আইন মতে বিভিন্ন আজি চৰকাৰেও ইনিচিয়েটিভ লৈ আছে তথাপিও আমাৰ এই যদি সমস্যা থাকি যায় তেতিয়াহ'লে আমাৰ ল'ৰা ছোৱালী আমাৰ বড়ো মাধ্যমৰ অসমীয়া মিডিয়ামৰ আমাৰ এই বিটিআৰ অঞ্চলৰ আৰু অসমৰ বড়ো মাধ্যমৰ গোটেই ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ৰাইট টু এডুকেশ্যনৰ পৰা বঞ্চিত হৈ আছে তো ইয়াৰ কাৰণে আমি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ পৰাই অসম চৰকাৰক আকৌ আমি এই দাবীটো জনাই অতি সোনকালে এইবিলাক সমস্যা সমাধানৰ ক্ষেত্ৰত যাতে আগভাগ লয় আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু আমাৰ বড়ো সাহিত্য সভা একেলগে আমি এইবিলাক কথা যেহেতু আগন্তুক দিনত মানে আমি আলোচনা কৰাত বা যেহেতু আলোচনা কৰি অলৰেডি মুখ্যমন্ত্ৰীৰ তাত আৰু এডুকেশ্যন মন্ত্ৰীৰ তাত বিভিন্ন মানে বহুত কেপ আমাৰ মানে মাইনুটছত কিছুমান ইছ্যু আমাৰ ইয়াত উল্লেখ হৈছিলে কিন্তু আজিলৈকে সলিউশ্যনত মানে সক্ষম হ'বলৈ সলিউশ্যন হোৱা নাই তো আজি এইখিনি দাবী আপোনালোকৰ দ্বাৰা অসম চৰকাৰক আৰু মাননীয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমি এটা মেমৰেণ্ডাম প্ৰেৰণ কৰিম আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিশনাৰৰ দ্বাৰা তো সেইখিনি আমি আজি আপোনালোকৰ এই কথাটো ৰাখিছোঁ বিটিআৰৰ চৰকাৰৰ দ্বাৰা ইয়াত 10টা কলেজক প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে এটা পদক্ষেপ লোৱা হ'ল আৰু এই পদক্ষেপটো আমি ৱেলকাম জনাইছোঁ কিন্তু আজি যেহেতু তাত আৰু 16টা ডিগ্ৰী কলেজ লগতে আমাৰ ইয়াতে যিমান হাইস্কুলৰ পৰা LP স্কুললৈকে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী জুনিয়ৰ কলেজ ছিনিয়ৰ ছেকেণ্ডাৰী লেভেলত কিমান আমাৰ ইয়াতে ভেঞ্চাৰ স্কুল আজি ৰৈ আছে তো ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আজি স্পষ্ট ভাষাৰে আজি আমি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ পৰা সেইটোৱে আমি অসম চৰকাৰক আমি ৰিমাইণ্ড কৰিব বিচাৰিছোঁ যেহেতু আমাৰ বিটিআৰ চুক্তিও 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে তো আজি 5 বছৰলৈকে যদি আমাৰ ভেঞ্চাৰ স্কুলৰ সমস্যা সমাধান নহয় তো ইয়াৰ কাৰণে আমি আজি এই দাবীখন লৈ অসম চৰকাৰক আমি হেঁচা প্ৰয়োগ কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ বিভিন্ন ইয়াতে 25টাৰ মাজত EGS স্কুলৰ যেনেকা আমাৰ বহুত EGS স্কুল আছে শোণিতপুৰ বিশ্বনাথত বিশেষকৈ তাতে আমাৰ এতিয়ালৈকে পাৰ্মানেণ্ট টিচাৰ তাত নাই তো ইয়াৰ কাৰণে চৰকাৰৰ প্ৰতিশ্ৰুতি মতে তাতে 2জনকে শিক্ষক তাতে নিযুক্তি দিব লাগিছিলে পষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰি পেলাই তো আজিলৈকে এইবিলাক হোৱা নাই তো বিভিন্ন আমাৰ প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কলেজত এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰৰ পৰা লৈ প্ৰফেচাৰলৈকে এছ'চিয়েট প্ৰফেচাৰ পষ্ট ক্ৰিয়েট কৰিব লাগে আৰু আজি আমি বিশেষকৈ ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটি আৰু গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি থকা আমাৰ বড়ো বিভাগত বড়ো ডিপাৰ্টমেণ্টত প্ৰফেচাৰ এছ'চিয়েট প্ৰফেচাৰ আৰু এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰৰ পষ্ট ক্ৰিয়েশ্যন আৰু লাগিব ইয়াক আমি দাবী ৰাখিছোঁ আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যেহেতু বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্ট আজি নিউ ডিপাৰ্টমেণ্ট তাত ইন্ট্ৰডিউচ হ'ব লাগিছিলে আজিলৈকে চেংচন হোৱা নাই তো এইবিলাক আমি দাবী ইয়াত ৰাখিছোঁ আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিতে টিচিং আৰু নন টিচিং ষ্টাফৰ যিখিনি দাবী আজিলৈকে মানে ইয়াত পূৰণ হোৱা নাই তো এইটো আমি দাবী ইয়াত ৰাখিছোঁ তো ইয়াৰ কাৰণে বিভিন্ন আমাৰ যেনেকা বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ওদালগুৰিত কেম্পাছ হ'ব লাগে সেই কেম্পাছটো যাতে এইটো নতুন একাডেমিক ছেশ্যনৰ পৰা ফুল ফাংচনিঙৰ এটা কেম্পাছ ওদালগুৰিত আমি পাবলৈ সক্ষম হ'ম তাৰ কাৰণে আমি চৰকাৰক ৰিমাইণ্ড কৰিব বিচাৰিছোঁ লগতে আমাৰ ওদালগুৰিত আৰু প্ৰত্যেকটা জিলাত বিশেষকৈ ওদালগুৰিত আমি এটা মেডিকেল কলেজ এণ্ড হস্পিটেল দাবী ৰাখিছিলোঁ আৰু প্ৰত্যেকটা জিলাত যেহেতু এইটো অসম চৰকাৰৰে প্ৰতিশ্ৰুতি আছিলে যে এখন ছায়েন্স কলেজ আৰু এখন ল কলেজ প্ৰত্যেকটা বিটিআৰৰ জিলাত মানে নতুনকৈ স্থাপন কৰাৰ কাৰণে কথা আছিলে তো আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা যেহেতু LPৰ পৰা PGলৈকে এই ইছ্যু আছে কোকৰাঝাৰৰ আমাৰ এখনহে চৰকাৰী BEd কলেজ আছে তাত আমি যেহেতু PG লেভেলৰ ইয়াত অলৰেডি ইন্ট্ৰডাকশ্যন হৈছে তো আমি এইটো দাবী ৰাখিছিলোঁ চৰকাৰে যাতে চৰকাৰীকৰণ কৰে PG লেভেলৰ যি ইয়াতে আজি কৰ্চ চলি আছে তো এইটো চৰকাৰীকৰণ কৰিব লাগে আপগ্ৰেড কৰি যেহেতু PG লেভেলত চলি আছে তো এইবিলাক আমি বহুতখিনি আৰু বহুত আমাৰ আজি যদি ভেঞ্চাৰ স্কুলৰ সমস্যা সমাধান নহয় আৰু আমাৰ ভেঞ্চাৰ স্কুলত বিভিন্ন दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सोलोंथाइ जेंनानि सुफुंनाय नागिरनानै तिनि घन्टानि सिडेन्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारि लादों आरो बे सिडेन्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव
लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो माखासे दाबि थि खालामनानै बे दाबिखौ सुफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि बिलाइ जोङो दैथायहरगोन दिनै बेबायदिनो बे एखे हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसुआ काजलगावआव माने बानजायदों बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लादों आरो बे जोंनि दाबिफोरानो जाहैबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरा सरकारिकरन जानांगौमोन आरो बेखौ खालामनो होननानै आसाम सरकारा खोथा होदोंमोन नाथाय दासिम 10 माने भेन्सार कलेजखौल' माने प्रभिन्सियेलाइज खालामदों बाखि 16 कलेज दंबावो आरो गोबां बेबायदि हाई स्कुल एलपि स्कुल जुनियर कलेज बा हायार सेकेन्डारि बेबायदि दंबावो दा बेफोर गासिबखौबो माने थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि फिन जोङो खालामफिनदों लोगोसेयै जे जोंनि माने सिटेटआव जोंनि बर' रावा मोनसे अपसनेल मोनसे लेंगुवेज जानांगौ लेंगुवेज 1आव आरो बेखौ जोङो दाबो मोननो हायाखै मानोना दिनै बर' रावा भारतनि संबिधानाव हाबनाय बियो मोनसे राव आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बियो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै बियो गनायजानाय मोनसे राव ओंखायनो बे रावा दिनै सिटेटआव माने लिरनो मोननाय जानांगौ आरो जोंनि बर' फरायसाफोरा मोजाङैनो बेखौ लिरनो मोनोबा साबसिनै सिटेटआव उथ्रिसारनो हागोन आरो फोरोंगिरिनि मावनायनि जग्य बेखौ माने मोननो हागोन बेनि थाखाय जोङो दिनै बे दाबिखौ लाबोफिनदों आरो बे दाबिखौ लानानै आसाम सरकारनो दाबि बिलाइ होलाय आरो एसआरडि मिनिस्टारनो दाबि बिलाइ होलाय आरो जोङो बेबायदिनो मानदों सिबिएसइनि डाइरेक्टर बेनिसिमबो जोङो दाबि हरनाय बे खामानिखौ जोङो आगोलाव मावखांबाय अब्लाबो जोङो बेखौ मोननो हायाखै बेनि थाखाय जोङो होफिनदों आरो बेबायदिनो जोङो आसामनि आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड 3 नि जिखिनि साकरि बेवहायबो जेरै असमियाखौ दिनै लेंगुवेज मोनसे हिसाबै असमियानि केन्डिडेटफोरा दिनै लिरबाय थानो मोनदों आरो जे असमियाखौ दिनै जोंनि बर' फरायसाफ्राबो लिरनो गोनां जायो जाउनाव जोंनि बर' फरायसाफोरा उथ्रिसारनायाव प्रब्लेम जायो बेनि थाखायनो बर' रावाबो आसाम जुडिसियेल सार्भिसाव बेयो सोसनजानाय मोनसे राव जानांगौ जेन जोंनि बर' केन्डिडेटफोराबो हाइकर्टनि माने जाज जानो हायो बा डिस्ट्रिक्ट कर्टनि माने बिथांमोनाबो माने सिजेम जानो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो लानानै बे दाबिफोरखौ जोङो दिनै होबोबाय थादों नाथाय खोथाखौ होदों बिथांमोना नाथाय दाबो बेखौ सुफुंनायनि थाखाय गोख्रों बेबस्था लानायखौ जोङो नुवाखै बेखिनि बाथ्रा आरो दिनै जोङो गोबां जायगायाव माने गोजौ फरायसालि गैया गोजान जानथायाव थांलाय फैलाय खालामनो फरायसाफोरा जेंना जायो जायनि थाखाय मोनसे मौलिक अधिकार बा फान्डामेन्टेल राइट्स सोलोंथाइयासो दिनै बेनि गोजान जानानै थानानै दङ बेनि थाखाय दिनै राइट टु एजुकेसन दङ जिहेतु आरो दिनै मा होनदों दिनै बे राइट टु एजुकेसनखौ लानानै बयहाबो सोलोंथाइ मोननांगौ बेनि थाखाय निट बेसिसआव 35टा गोदान मडेल माने हाई स्कुल गायसननांगौनि थाखाय जोङो बेबायदि लिस्ट गथायनाय जादोंमोन जायखौ आसाम सरकार बा बिथांमोना मावफुंनांगौमोन बेखौ मावफुंनायखौ जोङो दिनै नुवाखै आरो दिनै माने 101टा माने जेखिनि जोंनि माने आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि हाई स्कुलनिफ्राय आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि जानाय आरो बै फरायसालिफोराव दिनै माने मा होनदों गोबाङावनो माने बर' मिडियामाबो इन्ट्रडाक्सन जाबाय दा बैहाय माने जोङो गोदानै बेवहाय पस्ट ग्रेजुएसन खालामनायनि गेजेरजों बै फरायसालिफोरखौ रान खालामनांगौ होननानै जोङो बुंबाय थादोंमोन नाथाय आसाम सरकारा बेखौबो दासिमबो खोथा होदों बिथांमोना मावफुंबाय थागोन होननानै बुंदों नाथाय दाबो मोगथाङाव मावफुंनायखौ जोङो नुवाखै बेखायनो बेखौबो सुफुंनांगौ जोङो दाबि लाखिदों लोगोसे इजिएस सेन्टार बे इजिएस सेन्टाराव माने सानैखरि माने फोरोंगिरि थिसननांगौ बेफोरखौ जोङो खालामनाय नुवाखै लोगोसे टिउटर हिसाबै फोरोंगिरिफोरखौ थिसनबाय नाथाय फरायसालिखौ नोङो थिसननाय माने सरकारिकरन खालामनाय जायाखै बे टिउटर हिसाबै जायफोरखौ माने थिसनदों बिथांमोनखौ पार्मानेन्ट माने खालामनांगौ लोगोसे बिथांमोननि बे स्कुल जिखिनि माने स्कुल दङ दिनै भेन्सारि जानानै दङ बेखौ माने सरकारिकरन खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे ड्रप पस्ट आरो भेकेन्ट पस्ट जोंनि फरायसालिफ्राव गोबां दङ जायनि थाखाय जोंनि फरायसालिनि फरायसाफ्रा खमायलांदों आरो बे खारनखौनो लानानै दिनै फरायसा गैला होननानै दिनै मार्च आरो दिनै शाटडाउननि पलिसिजों जोंनि मिडियामनि फरायसालिफोरखौ सरकारा दिनै बुथारबाय थानो थाखाय खैसार खालामनायखौ जों नुदों दा बे गासै सरासनफोरखौ जोङो बुजिगौ बिनि थाखायनो जोंनि फरायसालि गंसेबो थैनो मोना जोंनि फरायसालियाव
जोंनि थोजासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बिमा बिफानि आरो फरायसानि मोनसे गोसोनि बोलो आरो कनफिडेन्स बेखौ होफिननांगौनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावनांगौ। दा बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो गोबां बेबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ जेन थाबैनो आसाम सरकारा सुफुंनायनि राहा लायो बेखौनो जोङो गोसोखांहोफिननायनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै 3 घन्टानि सिरिन डेमनस्ट्रेसन जोङो दिनै आसाम नाङै बे हाबाफारिखौ जोङो लादों। गोजोन्थों। बर'नि अनगायैबो बेयाव गुबुन हारिनिबो बेयाव बाहागो लादों। नंगौ दिनै माने 6.3 दफानि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बेवहाय बर' एन्ड आदार मिडियाम दिनै बिटिआरनि सिङाव बेवहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बेवहाय जिहेतु क्लजेस दङ आरो बे क्लजेसखौ मावफुंनांगौ जुदि जायोब्ला बर'ल' नङा अन्य मिडियामनि फरायसालिफोराबो बेवहाय प्रभिन्सियेलाइज जानांगोन। बिनि थाखायनो दिनै बर'नि फोरोंगिरि हन्थाखौ लाफानानै गुबुन गुबुन भेन्सार स्कुल अन्य मिडियामनि भेन्सार स्कुलनि माने हिकक हन्थाफोराबो दिनै बेवहाय बाहागो लादों। थारैनो बिथांमोननि बाहागो लानायखौ जोङो बरायदों आरो बेवहाय जोंनि बर'नि माखासे आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, बर' समाज, बर' बिमा गौथुम आरो दिनै बेवहाय माने बिपिसिसि बा जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा माहारियारि आफादफोरा बेवहाय बाहागो लादों। थारैनो बियो जोंनि मोनसे फान्डामेन्टेल मोनसे माने राइट्स आरो बे फान्डामेन्टेल जितु बियो मोनसे इस्यु बे फान्डामेन्टेल मोनसे इस्युखाय जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिबानगिरि आरो रायजो राजा फरायसाफोरा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाखागोन आरो थाबैनो जुदि सुफुं जायाब्ला बेनिफ्राय बांसिन लैहोर लैहोर बाहागो लागोन बेखौ जों आसाम सरकारनो जोङो मिथिहोदों। गोजोन्थों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। 11 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद जोङो ज' लोगो नांनानै बर'नि जोंनि खालि जानानै थानाय माखासे फरायसालिनि खालि पस्ट लांदां जानानै पस्ट बेखौ आसाम सरकार आरो आसाम गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों। खिन्थु आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि दा बिथांमोनजों जों सावरायबाय थानायाव बिथांमोना बारा खोमा होयै बायदि जों नुनो मोन्दों आरो खामानि मावनो गोसोबो गैयै बायदिखौ जों नुबाय थादों। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ ज' लोगो नांनानै दिनै नैबे 3 घन्टा जोङो हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंहा माखासे डिमान्ड दङ। जोङो आसाम जुडिसियेल एग्जाम दा बेवहाय जोङो बर' लेंगुवेज एबा बर' रावखौ थिसननांगौ आनजादाव आरो सिटेटआव जोंनि बर' बिजोंजों जों लिरनो मोननांगौ जों बेखौ डिमान्ड होदों आरो 35 खान गोदान मडेल हाइ स्कुल गायसननांगौ बेखौबो डिमान्ड होदों आरो बेजों लोगोसे 101 खान बर' मिडियाम हाई स्कुल एबा हायार सेकेन्डारि गायसननांगौ बेखौ जों आसाम सरकारनिसिम डिमान्ड खालामदों आरो बिटिआर एकर्डनि दफाजों फैफानाय 6.3 दा बेनि गेजेरजों गंफ्रोमबो फरायसालि आरो फरायसालिमा बेखौ थाबैनो लानांगौ जायफोर भेन्साराव दं आरो जायफोर फरायसालियाव कलेजाव भेकेन्स पस्ट फोरोंगिरिनि खालि पस्ट जानानै दं बेयाव थाबैनो थिसननांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद गासै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा बे डिमान्डखौ लानानै जोङो नैबे धरना हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेजों लोगोसे जोङो नुनो मोन्दों आसाम सरकारजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनायाव जोङो नोजोर बोनानै बुंबाय थादों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जे टेटनि फोरोंगिरि थिसनदों बिथांमोना खिन्थु बेवहाय ओरैबायदि टेटनि फोरोंगिरिफोरखौ हरदों जाय बिथांमोना बर'नि राव फंसेबो रायलायनो रोङा बर'नि बिजाब फंसेबो रायलायनो रोङा। दा बिथांमोनखौ जों खावलायदों जे जाय बिथांमोना बर'नि रावखौ बुंनो रोङा लिरनो रोङा फरायनो रोङा बिथांमोनखौ बोखारनानै गुबुनाव लांनांगौ आरो जोंनो बर' फोरोंगिरि बर' बुंनो रोंग्रा बर' फोरोंनो रोंग्रा जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव जोंनो नांगौ। दा बेफोर गासै जोङो 16थासो दाबिखौ लानानै दिनै आसाम सरकारनो दाबि दैखांदों जे बिथांमोनहा थाबैनो आसाम सरकार आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोननिसिम खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि माहारियारि आफाद जानानै जे जोंनि डिमान्डफोरखौ बिथांमोना जेन थाबैनो सुफुंना होनांगौ। दिनै जोंनि जि डिमान्ड बेखौ जुदि आसाम सरकार बा सोलोंथाइ बिभागा जुदि गनायथि होनो गोसो जाया जों उननि समाव गोबां जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो गोबां बिदिनो गिदिरनिफ्राय गिदिरसिन धरना कार्ज'खुसि हाबाफारि जों लानो बाध्य जागोन। बेनिखायनो दिनै नैबे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसाम सरकारजों खावलायनो लुबैगोन जे जोंनि बर' बिजोंनि जेसेबांनाखि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ थाबैनो सुफुंना होनांगौ। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव
गासै जिल्लायावनो मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ माने जोंनि जि सोलोंथाइनि बिथिङाव जिखिनि थालांनाय सोलोंथाइयाव दिनैहालागै जिखिनि राइट टु एडुकेसन जिहेतु 2009 राइट टु एडुकेसन पलिसि 2020 नि जि मोन्थाय बेखौ दिनैहालागै जाफुंसारनायखौ जों नुवाखै बेनि थाखायनो दिनै जोङो गोबां डिमान्डफोरखौ लानानै आसाम सरकारखौ जोङो माने स्ट्रंलि डिमान्ड खालामनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानिसिम आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बगिनिसिम जोङो बेखौनो दिनै स्ट्रंलि माने जोङो खावलायनो नागिरदों जोंनि दाबिफोरा जाबाय जि बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोजानाय 6.3 जाय भेन्सार स्कुलफोरा दिनैबो माने प्रभिन्सियेलाइज जायाखै बेखौ थाबैनो बे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेजों लोगोसे आसाम जुडिसियेल जि एग्जामिनेसनाव बर' बिजोंजों लिरनानै जोङो बेखौ एग्जाम होनो मोननांगौ बेजों लोगोसे 101 फरायसालि माने गोजौ फरायसालिखौ जौसिन फरायसालिसिम आपग्रेडेसन थाबैनो खालामनांगौ बेजों लोगोसे अंगनाबादियाव दिनैसिमबो बर' बिजोंजों फरायनो मोननाय जोंनि फरायसाफोरा खाबु मोनाखै ओंखायनो बर' बिजाबखौ थाबैनो दैथायहरनांगौ बेजों लोगोसे जि 35 मडेल स्कुल जिखिनि बर' ओनसोलाव जोंनो 35 मडेल स्कुलखौ थाबैनो गायसननानै होनांगौ बिटिआर सुक्तिजों लिरनानै लाबोनाय बाहेरायाव थानाय जि माने बिटिआरनि बाहेरायाव थानाय गंजि कलेजाव दिनैबो बर' डिपार्टमेन्टआ माने गायसन जायाखै बे बर' डिपार्टमेन्टखौ थाबैनो गायसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा आन्दलन बेनि गेजेरजों जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जों बे आन्दलनखौ लानाय जादों बेजों लोगोसे सेबायावबो एकाडेमिक अफिसार बर' बिजोंनि थाखाय दिनैसिमबो थिसननाय जायाखै बिथांमोना खोथा होदों बेखौ थाबैनो थिसननो थाखाय जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जादों बेजों लोगोसे जिहेतु माने बिटिआरआव थानाय जिखिनि डिग्री कलेज दिनैसिमबो जोङो बर' लेक्सारार जोङो होनायखौ नुवाखै दासिमबो बे डिग्री कलेजफोरावबो थाबैनो बर' लेक्सारारफोरखौ थिसननो थाखाय जोङो स्ट्रंलि दिनै डिमान्ड खालामनाय जादों बेजों लोगोसे जोंनि जि माने गुबुन गुबुन फरायसालिफोराव फोरोंगिरिनि दिनैबो भेकेन्ट पस्ट दाबो फिलआप जायाखै जोंनि फरायसालिफोरा फोरोंगिरि गैयिनि थाखाय गोबां प्रब्लेमाव दङ बै फोरोंगिरिफोरखौबो थाबैनो थिसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा धरना कार्यसुचि बेखौनो लानानै जोङो गोख्रोङै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों আমি নিখিল বড়ো ছাত্র সন্থাৰ উদ্যোগত আজি অল ডিষ্ট্ৰিক্টতে আমি 3 ঘণ্টা কাৰ্যসূচী গ্ৰহণ হৈছে এইটোৱে হৈছে যে আমাৰ যি এডুকেশ্যনেল যিখিনি প্ৰব্লেম মানে 6.3 যি বিটিআৰ চুক্তিত আমি দফামতি লিখিবদ্ধ এইটো আজিলৈকে যি প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰা এইটো আজিলৈকে হোৱা নাই ভেঞ্চাৰ স্কুলবোৰ ইয়াৰ লগতে আমাৰ যি आसाम जुडिशियल सार्विस एग्जामिनेशन बर' पार्टिखन माने बर' विभागर दायित्व माने एतु ग्रहण करिबा लागे यार लगते सिटेटत आमार बर' भाषा पार्टिखन करिबा लागे यार लगते जी 35 जी माने मडेल स्कुल आमार ऑल অসমত जिखिनि बर' विभागर एतु माने स्थापन करिबा लागे यार लगते 101 जी हाई स्कुल टू हायर सेकेंडारी रूपলৈ আমি স্থাপন কৰাটো আমি শীঘ্ৰে এতু বিচাৰিছে ইয়াৰ লগতে আমাৰ যি অংগনাবাদী চেণ্টাৰত আজিলৈকে বড়ো ভাষাত যি কিতাপ বা পেপাৰ আজিলৈকে অহা নাই বা কিতাপটো অহা নাই সেইটো মানে অতি শীঘ্ৰে মানে বড়ো কিতাপটো স্থাপন কৰাৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক আমি আহ্বান কৰিছোঁ ইয়াৰ লগতে যি মানে টেক্সট বুক আজিলৈকে বড়ো মিডিয়ামৰ টেক্সট বুকবিলাক আজিলৈকে মানে যিখিনি লাগে হিমতে আজিলৈকে আহি পোৱা নাই এটোৰ কাৰণে যি টেক্সট বুকৰ প্ৰব্লেম এটো সমাধান কৰিব লাগে ইয়াৰ লগতে যিখিনি এনচিআৰটিত আমাৰ যি বড়ো বিভাগৰ যিখিনি আজিলৈকে ফিলআপ কৰা নাই যি মানে একাডেমিক অফিচাৰ এইবিলাক মানে অতি শীঘ্ৰে মানে ফিলআপ কৰিব লাগে ইয়াৰ লগতে আমাৰ যিখিনি মানে যি মানে বিটিআৰ চুক্তিত মানে বাহিৰত থকা মানে যি 2খন কলেজত আজিলৈকে বড়ো ডিপাৰ্টমেণ্ট ফিলআপ কৰা নাই এইটো অতি শীঘ্ৰে বড়ো ডিপাৰ্টমেণ্টক ফিলআপ কৰিব লাগে ইয়াৰ লগতে যিখিনি আমাৰ মানে এছএছএত মানে যিখিনি বড়ো অফিচাৰ আজিলৈকে ফিলআপ কৰা নাই এইটো অতি শীঘ্ৰে ফিলআপ কৰিব লাগে আৰু এই দাবীবোৰ লৈ পেলাই আজি 3 ঘণ্টা কাৰ্যসূচী আমি অসমৰ মানে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগতে অসমৰ এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ ডক্টৰ ৰণেশ পেগু ডাঙৰীয়াক আমি ষ্ট্ৰংলি আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ যি আমি আসাম বাজেট মানে যি বাজেট সেশন আহি আছে বা আমাৰ চেণ্ট্ৰেলৰ আজি বাজেট সেশন আহি আছে এই বাজেট সেশনত যদি অতি শীঘ্ৰে আমাৰ যি ভেঞ্চাৰ স্কুলবোৰ যেহেতু মানে অতি শীঘ্ৰে যদি ফিলআপ নকৰে ইটো যদি নকৰে আমাৰ ইয়াৰ ওপৰত আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইয়াক তীব্ৰ জংগী আন্দোলন কৰাৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত আছে এই দাবীবোৰক লৈ আমাৰ মানে কাৰ্যসূচীটো কৰা হৈছে जोंनि जे फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि नांगौ जोंनि जे फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि नांगौ जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर गोरोबथानि दशमिक बर' बिजोंनि जे समस्या बै समस्याफोरखौ लानानै आसाम सरकारनिसिम जे 3 घन्टा खुदिसारनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों दा बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा
आफाद आरो बर'नि जे माहारियारि आफादफोर जों जथायै दिनैनि बे 3 घन्टा जि खुद्रिसारनाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों दा बेवहाय गुबै थांखिया बेनो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जथायै आसाम सरकारजों जेरैबायदि जोङो बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लानानै सावरायलायबाय थादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनो आसाम सरकारा माखासे माइन'ट्स होदों दा बे माइन'ट्सखौ लानानै जोङो सावरायलायदों नाथाय बै सावरायलायनायैनो जोंना थांबाय थादों दा बै सावरायलायनायनि गेजेरजों जिफोर माने माइन'ट्सफोर ओंखारबाय बै माइन'ट्सखौ लानानैनो मावफुंजानांगौनि थाखाय थाबैनो मावफुंजानांगौनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय गुबैयै जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ लानानै गोबांथार बिथांखिफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों थिग बेबायदिनो जुडिसियेल सार्भिस एग्जामिनेसनाव जोंहा बर' आयदा गैया दा बे बर' आयदाखौ जोङो जुडिसियेल माने एग्जामिनेसन जुडिसियेल सार्भिस एग्जामिनेसन जोङो बर' आयदाखौ थिसननांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों सिटाव जोंहा माने लेंगुवेज 1 महरै जोंनि बर' बिफानखौबो जोङो थिसननांगौ होननानै दाबि दैखांदों आरो जोंनि जि मडेल हाई स्कुल बे मडेल हाई स्कुलाव जोङो गोदानै माने बर' बिजों माने थिसननांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों थिग बेबायदिनो जोंना माने बर' बिजोंनि जे फरायसालिफोर बै फरायसालिफोरा जोंना बांसिनानो भेन्सार फरायसालि दा बेखायनो बिटिआर रेकर्डनि माने 6.3 दफा बायदियै जोंहा बर' बिजोंनि जे भेन्सार फरायसालिफोर दङ दा बै भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो माने सरकारि खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय दा बै दाबिखौ आसाम सरकारा जोंनो खोथा होनानै दिनैसिम मावफुंनानै होआखै दा बेफोर गासै बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा जथायै जोङो बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो एससिआरटिआव जोंहा बर' बिफाननि जि फोरोंगिरि जोंनो नांगौ दा बेबायदियैनो जोंनाव बर' बिजोंनि जे फरायसालिफोर बे फरायसालिफोराव जोंना दिनैसिमबो माने फोरोंगिरिनि जि लांदां मासि जानानै दङ दा बै फोरोंगिरिनि जि खालि जानानै थानाय जि मासि जि पस्ट बेखौ आसाम सरकारा थाबैनो जोंनो सोसननानै होनांगौ नाथाय खोथा होदों आसाम सरकारा जोंनो थाबैनो खालि लांदां जानानै थानाय जे बर' बिजोंनि माने फरायसालिनि फोरोंगिरिफोर दा बेखौ सुस्रांनानै होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोना बाथ्रा होनानैल' जोंखौ माने दाय एरायनानै थाबाय थानाय जोङो बेखौ नुदों दा बेखायनो दिनै बे गासै बिथिंखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव माने आसामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बे 3 घन्टा आसाम सरकारनि एगेन्स्टै जि खुद्रिसारनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों We want 6.3 close solution. We want 6.3 close solution. We want 6.3 close solution. गासैनिसिमबो इंराजि गोदान बोसोर 2025 नि आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नैबे दिनै बिश्वनाथ जिल्ला बेंगिरिनि मावखुलि सेराव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंबो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैदों बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि थांखिया जानांगौ नोंथांमोना मिथिखाबाय अब्लाबो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव आसाम सरकारनि बाजेट सेसन जानो थांगासिनो दङ दा बे बाजेट सेसनाव जाहाथे बर'नि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजायो बा बाजेटआव फैफायो दा बेनि थाखाय आसाम सरकारखौ नोजोर बोहोनो थाखाय दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे जाहैबाय जोंहा बर' बिजोंनि जेंनाया दासिमबो सुफुंजायाखै जेरैबायदि जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोबां भेन्सार फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि आरो फोरोंगिरि गैयाबासिनो सोलिनो गोनां जादों दा बेबायदिनो आसामाव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुदि गेजेर गोजौ फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि लांदां मासिफ्रा सुस्रांजायाखै दा बेखायनो बेखौ थाबैनो सुस्रांनायनि राहा लानांगौ होननानै जों आसाम सरकारखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव आसामाव आसाम स्टेट
टेट एग्जाम जायोमोन दा बे टेट आनजादखौ बोखारनानै सिटेट आनजादखौल' खुंफुंनाय जासिगोन होननानै जों खोनानो मोन्दों दा नाथाय सिटेट आनजादाव दिनैसिमबो बर' आयदाखौ सोसनफानाय गैया दा बेखायनो बे सिटेट आनजादाव बर' आयदाखौबो मोनसे गिबि लेंगुवेज हिसाबै लेंगुवेज 1आव बर' रावखौबो एसामिस लेंगुवेज बायदि सोसनफानांगौ होननानै जों दाबि खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आरो बेबायदिनो SCRT-आव बर' लेक्सारार एबा बिबुंगोरा सोसननांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेबायदिनो गासै गं 35 मडेल बर' गोजौ फरायसालिखौ थाबैनो गायसननानै होनांगौ होननानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसाम सरकारखौ खावलायदों आरो बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोर दङ बे भेन्सार फरायसालिफोरखौ दफा बायदियै थाबैनो सरकारि खालामनांगौ होननानै जोङो दिनैनि हाबाफारिजों आसाम सरकारखौ दाबि दैखांदों आरो बेबायदिनो मडेल डिग्री कलेजफ्राव बर' बिफान गायसननांगौ होननानै जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायदों आरो बेबायदिनो बर' बिजोंनि गुबुन फरायसालिफोर जाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया बैफोर फरायसालिफ्राव थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो आसाम टेक्सटबुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन लिमिटेड बेयाव लांदां जानानै थानाय एकाडेमिक अफिसारखौ थिसननांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो सेबानि एबा दा गोदानै दाजानाय एसएफ बे एसएफआव माने गोदानै जिथु लांदां जानानै थानाय बर' बिफाननि एकाडेमिक अफिसार बे अफिसारखौ थाबैनो सोसननांगौ होननानै जोङो दिनैनि बे खुदिसानाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायहरो আমাৰ বহুত দফীয়া দাবী আছে আমি ৰাজ্য চৰকাৰ আৰু আমাৰ শিক্ষামন্ত্ৰীৰ লগত একশো আৰু বড়ো সাহিত্য সভাই কেইবালানি আলোচনাৰ মাজেৰে যি মাইনুটছ তৈয়াৰ কৰা হৈছিলে শিক্ষা সন্দৰ্ভত শৈক্ষিকৰ সন্দৰ্ভত তাৰ বিষয়ত আমি এতিয়ালৈকে কোনো অগ্ৰগতি লাভ কৰা নাই সেইকাৰণে আজি এফচুৱে আজি ধৰ্ণা কাৰ্যসূচী ল'বলগীয়া হৈছে যিহেতু আমাৰ দফা কেইবালানিও আছে আমি আমাৰ দফাকেইটা পূৰণ নোহোৱাৰ বাবে আজি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী ল'বলগীয়া হৈছে আমি আমাৰ যি শিক্ষা আমাৰ যি বিটিআৰ চুক্তিৰ যি 6.3 দফা অনুসৰি যি আমাৰ প্ৰভিন্সিয়েলাইজ নোহোৱা স্কুল আছে আমাৰ বেচৰকাৰী স্কুল আছে সেইবোৰ আমি আমাৰ দাবীৰ মাধ্যমেৰে আমি ইয়াত সোনকালে যিটো চৰকাৰী হ'ব লাগে বুলি আমাৰ দাবী আছিলে আৰু ইয়াতে আমাৰ চিটেটত আমাক যি প্ৰবক্তা তাত আমাক প্ৰবক্তা লাগে লগতে আমি যি চেণ্ট্ৰেল টেট এক্সামত আমাৰ যি প্ৰশ্ন কাকত বড়ো মাধ্যমত হ'ব লাগে আৰু NCERT-ত আমাৰ প্ৰবক্তা বড়ো মাধ্যমত হ'ব লাগে আৰু এনেকৈ কেইবালানি আমি দাবী উত্থাপন আছে যিটো আমাৰ যি 35টা মডেল হাইস্কুল এই মডেল হাইস্কুলসমূহ আমি মাইনুছত লিখা আছিলে সেইখিনি আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই গতিকে আমি এইখিনি আমি ইয়াত এফচুৱে দাবী কৰা হৈছে লগতে আমাৰ যি নেকি অসম ন্যায়িক সেৱা পৰীক্ষাত আমাৰ যি প্ৰশ্ন কাকত হ'ব লাগিছিলে এইখিনি আমাৰ হোৱা নাই এতিয়ালৈকে আমি ইয়াত দাবী ৰখা হৈছে লগতে আমাৰ যি খালী হৈ থকা পদ LP স্কুলৰ পৰা আমাৰ যি যিমানখিনি হাইস্কুল কলেজলৈকে যি আমাৰ খালী হৈ থকা পদ আছে আমি সেইখিনিও দাবী জনাইছোঁ যে আমাৰ PCP আমাৰ খালী হৈ থকা পদসমূহ আমাৰ পূৰণ কৰি দিব লাগে এইখিনি আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই লগতে আমাৰ যি নেকি যি আমাৰ মডেল যি নেকি কলেজসমূহত আমাৰ যি প্ৰবক্তা পাব লাগিছিলে সেইখিনি আমি এতিয়ালৈকে পোৱাৰ সক্ষম হোৱা নাই গতিকে আমাৰ এই দাবীসমূহ আমি ৰাখিছোঁ আৰু লগতে আমাৰ যি বড়ো মাধ্যমৰ যি নেকি বিদ্যালয়সমূহত এতিয়ালৈ মানে টেট এক্সামৰ পৰা যি আমাক নিয়োগ কৰা বড়ো ভাষা নজনা ক'ব নজনা আৰু লিখিব নজনা আমাৰ মাজত আমাৰ বিদ্যালয়সমূহত তেখেতলোকে পাঠদান কৰি আছে আমি তেখেতলোকক বদলীকৰণৰ বাবে আমি কেইবালানিও আমি মেমৰেণ্ডাম দিয়া আছিলে সেইখিনি আপোনালোক এতিয়ালৈকে কৰি দিয়া নাই গতিকে এইখিনি আমি দাবী কৰিছোঁ অতি শীঘ্ৰে যাতে আমাৰ বড়ো মাধ্যমত আমাৰ টেট যিটো নেকি প্ৰাৰ্থীসকলক আমাক বড়ো মাধ্যমৰ পৰা আমাক এপইণ্টমেণ্ট দিব লাগে আগন্তুক দিনত আপোনালোকৰ যদি দাবী পূৰণ নহয় কি আগন্তুক দিনত আপোনালোকে কি আমি দাবী পূৰণ নহ'লে আমি আকৌ ধৰ্ণা কাৰ্যসূচী আমি লৈ থাকিম আৰু ল'ব লাগিব ইয়াতকৈ জংগী আন্দোলন আমি গণতান্ত্ৰিক আন্দোলন আমি কৰি যাম বুলি আমি আমাৰ যি নেকি বড়ো জাতীয় সংগঠন আৰু আমাৰ এফচিৰ পৰা আমি সেইখিনি আমি লোৱা হৈছে